बे गोरिब गुन्द्राखौ गावोब्ला फार्स्टआव जोंखौ गावफैगोन बिखायाव जों गथायनो हागोन बे गोरिब गुन्द्राखौ सोरबा एरेस्ट खालामब्ला जोंखौ एरेस्ट खालामफैगोन जों जेल जागोन बायदि जों गिया जों दा ओरैनो जाना फैगोन आरो बे दाया सोरनि बे दाया बर' बिटिआरनि चिफनि जायगानि बर' बिटिआरनि चिफआ जुदि बे आदानि कम्पानिनो हा हगाराब्ला बे जायगायाव अबे सात मुगलि मानसिया फैनानै हा मोनफैदोंसाय हा मोनगोन आरो गोरिब गुन्द्राफोरखौ न' बां सावनानै न' बां बुफाय बुसि होखारनानै दिनै हा सेंनादों सोरगोलाय सोर मोसौ मासे मोनगोन ना फैगोन मोसौ नोंनि मोसौआथ' हाग्रानिफ्राय फैयोना गामियावबो बेखौ मोसौगोन मा जाखो बे दिनै बे आदानिया बे एथ' बिगा हानि दंफां साल दंफां दाननायाव दाय गैया नङा होमबा बे दाय गैया जेबो बे गोरिब गुन्द्रा दंफां दंसे दायब्ला जेल जायो रायजोफोर दानिसो दुखु सुखुखौ जों खोनागासिनो दं मिथिजोबदों दा दिनै बे जायगायाव आदानि कम्पानिया बेयाव फर्मेल पावार प्रजेक्ट खालामनो थाखाय 3600 बिगा हा लानो थाखाय अलरेडि बेखौ जरिब खालामबाय आरो बे हायाव माने हाया जोंनि ट्राइबेलफोरनि हा आरो बे ट्राइबेलफोरजों लोगोसे बे जायगायाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ गोदो गोदायनिफ्राय थाबोनाय बिसिनि हायाबो थांगोन बिसिनि हाखौ लागोन दा बे बाथ्राखौ जों मिथिदों आरो लोगोसे बेयाव रेलवे पस्ट फेक्टरि खालामगोन बिनि थाखायबो बेयाव गोबां हा लागोन होननानै 2400 बिगा हा जों बे बाथ्राखौ खोनादों दा बेथ' गिदिर बाथ्रा 100-200 बिगा हायानो गिदिर बाथ्रा आरो 3600 बिगा हा बेथ' बिराद गिदिर बाथ्रा आरो बे 2400 बिगा हा दं रेलवे पस्ट फेक्टरिनि बे गिदिर बाथ्रा आरो बे सोरनि हाखौ लाना दों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हाखौ सेरना दोनो आरो बे हाखौ सेरब्ला बिसोर थानांगोन बे गोरिब गुन्द्रायाव थानांगोन बे गोरिब गुन्द्रा न'आव जानो जेबो गैया थानो न' गंसे गैया खुनुरुखुमसो हाजार हाजार बोसोरनिफ्राय बे जों थाबोनाय आरो जोंनि फिसा फिसौफ्रा थानो न' मोजां गैया गाननो जि मोजां गैया जानो जों बोथिसे मोजां मोनजाया आरो गोरिब गुन्द्राफोरखौ न' बां सावनानै न' बां बुफाय बुसि होखारनानै दिनै हा सेंनादों सोरगोलाय सोर जों बेखौ लायहोआ रायजोफोर बेनिखायनो जों दिनै बेयाव फैदों रायजो जोंबो फैदों आरो जों थानायाव सिन्था खालामना रायजो गिनाङा जोंबो नोंसोर लोगोसे दंफायो जों गसंथानो रायजो आं दहायनिफ्राय बुंदों बे गोरिब गुन्द्राखौ गावोब्ला फार्स्टआव जोंखौ गावफैगोन बिखायाव जों गथायनो हागोन बे गोरिब गुन्द्राखौ सोरबा एरेस्ट खालामब्ला जोंखौ एरेस्ट खालामफैगोन जों जेल जागोन रायजोफोर जों गिया जों दा ओरैनो जाना फैगोन आं जों बेखौ दिनै बयबो जों दिनै मिथिबाय आरो बे दाया सोरनि बे दाया बर' बिटिआरनि चिफनि जायगानि बर' बिटिआरनि चिफआ जुदि बे आदानि कम्पानिनो हा हगाराब्ला बे जायगायाव अबे सात मुगलि मानसिया फैनानै हा मोनफैदोंसाय हा मोनगोन बे जायगायाव हा दंना बोरै मिथिया बियो बे बोरै हा नांग्रा मोनखो बे जायगायाव बिलाय मोनो आरो बे जायगानि मालिकआ जुदि आवसावब्ला बे जायगानि मालिकआ आवसावब्लासो हाखौ मोनगोन मालिकआ सोर दा बर' आरो बेनो दसे गासिबो दसेया बेनो आरो दिनै बे जायगायाव रेलवे माने पस्ट फेक्टरि मा नांगौ जोंलाय बेवलाय नांगौ नामा मा नांगौ नोङो बगुरिबारियाव खालामनो नागिरबाय बेयाव खालाम बे जायगायाव बेयाव अलरेडि खालामनो नागिरबाय जों आपत्ति खालामाखै खिन्थु बे जायगायाव जोंनो मा नांगौ जोंथ' नांखा दरखार गैया बे जायगायाव जों रेलवे पस्ट फेक्टरि खालामनानै मा मोनगोन दा एमनबायदि जोंखौ जाम्बा खालामदों बे जों दानि नेताफ्रा नांजा बे बर' सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियावलायनो गावसोर रेलवे पस्ट फेक्टरि नांगौनो फाग्ला नोंसोरो बे रेलवे पस्ट फेक्टरि मानो नांगौ जोंनो मा दरखार गैयालाय बे सोर साख्रि मोनगोन सोर मा मोजां मोनगोन बेलाय जोंथ' मोना जे हा थांजागोन बे गोरिब गुन्द्रा हा थांगोन गथिखे सोर खालामालाबा बे मुर्ख मानसिफोर खामानि जायो बिसोर खालामदों आरो दिनै बिसोरो बे जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफानि गाबनायखौ नायगासिनो दं बिसोर नायनो मोजां मोनो खुसि मोनो दिनै एथ' मानसि होखारगासिनो दं बोसोरे बोसोरे बे बिटिआर सुक्ति फैनायनि उनाव
बे ब्रह्मफोरा दिनै हाग्रा बंग्रा थालायबोनाय जोंनि गोरिब गुन्द्रा फिसाफोरखौ न' बां सावनो होखारगासिनो दं खोनादोंना खोनायाखै गावथारलायगासिनो दं दिनै गावथारगासिनो दं बेसो खालामदों दिनै आं दाख्लैसो बुंदों नोंसोर बेसेबां नायबाय थानो नोंसोरलाय बे गोरिब गुन्द्रानि गाबनायखौ बेसेबां नायबाय थानो बे गोरिब गुन्द्रानि न' बां गैयि आलाय सिलाय जानायखौ बोरै नायबाय थानो नोंसोरलाय बेसेबां नायबाय थाबावनो जों मालाय बेसेबां सैज्य खालामदों जोंथ' सैज्य खालामनो हानाय नंला खनसे नोंसोर हायोब्ला नोंसोरो बिसोरखौ आलाय सिलाय खालामनानै बुथारसारजाय गोदना सेरे बिसोर बुथारदो खबर नोंसोर बिसोर गासिबो नांना रायजो गोदना सेरेसो बुथार जों गासिबो थांगोन नोंनो गोदना बुथारहैगोन बुथारजोब नोंसोर बे गोरिब गुन्द्राखौ नोंसोर गाबहोनानै मोजां मोनो खुसि मोनो बिसोरो बिसोर न' बानायना होनांगौ दं नोंस्रा दायथ' दं बिसोर थानायनि बेबस्था खालामनांगौ दायथ' नोंस्रा बेखौ खालामाखै नोंसोरो गोरिब गुन्द्राखौ जेरावबो होखारनाय जेरावबो माने न' बां सावनाय बे फुङाव बर' फैनाय उनावसो दिनै जागासिनो दं आगोलथ' रावबो बिदि जायाखैमोन जादों मोनसे रायजोबो आगोलाव रावबो जायाखै रायजोबो बयबो मिलि जुलि रुजु रुमु बयबो रायजादों बयबो गोरिब गुन्द्राब्लाबो अनलायना रायजादों खिन्थु दिनै गिसं गासं दिनै होखारसिगोन नामा मन गंसे लायनो थांब्लाबो जोंखौ बुनानै थांसिगोन नामा बुलाबाया होमबा बुनानै थांसिगोन नामा जोंखौ जेराव लांसिगोन नामा बिराद गिलुं गिलुं मोसौ मासे मोनगोन लामाव फैगोन मोसौ नोंनि मोसौआथ' हाग्रानिफ्राय फैयोना गामियावबो बेखौ बुंहरगोन मा जाखो बे दिनै बे आदानिया बे एथ' बिगा हानि दंफां साल दंफां दाननायाव दाय गैया नङा होमबा बे दाय गैया जेबो खिन्थु गोरिब गुन्द्रा दंफां दंसे दायब्ला जेल जायो रायजोफोर